लोगोफोर लामा सेराव समायना मोनसे अन्थाइ दङ नै ओंखाम नायलांबाय था देखायगोन आङो नै बे लामा गुदियावनो कहारि हाजो दाउखिबारि थांलाय फैलाय खालामग्रा लामा मेन लामाजों नांजाबनाय बे लामा गुदियावनो दं बे अन्थाइआ बेजों लोगोसे फाख्रि बिफां दंदेरफायो नै फाख्रि बिफाङाबो ओरैबायदि मोजां नुखायो रोदाखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर बे फाख्रि बिफां बियो गोजौथार समायना नुखायो फाख्रि रोदाखौनो बे अन्थाइ दङ ओरै लामायाबो मोजां लोगोफोर बेरायफैनोबा बेरायफैनो हागोन सोरबाफोर मानिबाफोर टेनसन जादोंबा ओरैबायदि टेनसन फ्रि जालांगोन लोगोफोर नोंथांमोना कहारि हाजोआवल' फै सिरि गोसोबादि बरियाखा थान्दा गोसोबादि इन्जय खालामफैनो हागोन टेनसन गोनां मानसिफ्रा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम हानायखिनि देखायलांनो नाजागोन आं लोगोफोर मोजां स्राय स्राय बोहैखायो आरो नै आङो ओरै बेक साइडखौ देखायगोन नोंथांमोना आरो आंनि बेक साइडथिंजाय ओरैनो बे हाजो दङ सिनायनो नागिरा बारा लोगोफोर जि बरिया नुखायो स्राय स्रायखा लोगोफोर नै सोरबाफोर कहारि हाजोआव बेरायहैबा नैबे लामा गुदियावनो अन्थाइ सानिफ्राय दै बोहैबोख्लायनाय झरना मोनसे फिसा लोगो मोनगोन नोंथांमोना बाव इन्जय लाफैनो हागोन बिराद बरिया स्राय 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 अन्थाइ सा सा बोहैबोनानै गोलैफैनाय बरिया नुखायो लामा लामा थाबायगासिनो आं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय चारिय'फाले हाग्रा गेजेराव लोगोफोर लामायाबो मोजांथार थाबायनो बार स्रो स्रो बार गुसु स्रिं स्र' बेरायनो मोजांथार नोंथांमोना नायलांनो हागोन जेरैबो हाग्रा आरो हाग्रा बिफां आरो बिफां चारिय'फाले जेरैबो नोंथांमोना नायनो हागोन नै जेरैबो हाग्रा आरो हाग्रा बिफांल' सिरिनो सोरबाफोर मानिबाफोर टेनसन जादोंबा बेफोराव बेरायफैयोबा टेनसना फ्रि जागोन लोगोफोर बेरायनो आराम नै ओरैजाय बे गाहायाव झरना दङ लोगोफोर दै बाज्रुमग्रा हाग्रा दङ दा मानसिफोर थाङा नालाय बे गाहायाव झरना दङ नोंथांमोना सोरबा फैयोबा झरना गाहायाव ओंखारख्लायनानै बे झरनानि दै बाज्रुमनायखौ नायनो हागोन जायगाया खोमसि झरनायाव गिथावथाव मोनो जायगाखौ लामा थाबायबा आवाजखौल' खोनायो दै बाज्रुमनायनिखौल' नैबाव मोनसे झरना ओरैनो फिसा झरना दं लोगोफोर गाहायाव
झरनाया फिसा दङ खिन्थु बिनि खर'आव थाङोबा झरनाया गिदिर गोजौ मोजांथार। सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नोंना नोंखुनजोआ संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो। नोंना नोंखुनजोआ संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो। हाबाब सना रोंगौ ना रोङा जाखो नोंलाय? हाबाब सना नोंलाय रोंगौ ना रोङा? सबायजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नोंना नोंखुनजोआ संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो। नोंना नोंखुनजोआ संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो। लोगोफोर हाग्रायाव माबायदि मैसोआ मैसो फालो लोगो मोनदों नै नेपालिफोरनि मैसो फालो। आया आया ओइ सिङाव दङ हनै मेरला दङ मैसो फालो मोनबाय। ड्रेस गोजा गाननाय नुबा होसोनो नागिरो खिन्थु बिसोरो। मैसो फिसा हाग्रायाव हगारना दोनफैजोबो नेपालिफोरा। हाजो गोजौ गोजौ बाथोन बानायहैनानै दा मोनाब्लिबा गाव गावबागाव थांफिनजोबगोन बिसोरो। आं दा थाबायगासिनो लोगोफोर चारिय'फाले हाग्रा माने बिफांजोंनो बुंफबजोबनाय आरोना। एकदम हाग्राथ' नङा बे बिफां लाइफां। जायगाया हले बिराद मोजांखालै लोगोफोर। फैफेराखैबा सोरबाफोर फैनानै बेरायफैनो हागोन। कहारि हाजो बियो। बे लामाया ओरै खोलाहा थांथारोबा दाउखिबारि मोनहैबाय, दांदुफुर, पेराग्लाइडिं। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। भिडिअआ जेसेबां एसेबां गोलाव जायो लोगोफोर, बेखायनो आं बावनो फोजोबबाय लोगोफोर। गोजोन्थों।